So praise the Lord. दानि बे समाव गिबिसिन थारावनो गासैखौबो दाग्रा गासैखौबो सोरजिग्रा जोंनि बोलोग्रा बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे आंनि गस्पेल लाइफ चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ आरो फिन साफ्रोमनिसिम आरो जासिहरबावनाय थाबाय। स' ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर दानि बे समाव आं नोंथांनिसिम मोनसे टपिक लानानै फैदों। बेनो जाबाय गितफोरनि 1 बा सारिसिम दा बिनि दोंसे मेथाइ फैयोब्ला जों बयबो खोनासं। गासै बुहुमनि मानसिफोर फोरबोनि मुङै गोबारै रंजादों। रंजानायजों फोरबोखौ खुलुमदो, खुसियै रोजाबनानै बिनि मोखाङाव फैदो। गमामायै मिथिदो फोरबोआनो इसोर होननानै। बेनो जोंखौ दादों, जोङो बिनिनोखा, बिनि मानसिफोर आरो बिनि खुंजानाय मेम्बार। बिनि लांगोनायाव साबाय सोनायजों आरो सिथ्लायाव बाखनायै हाबदो। बिखौ बाखनायनानै बिनि मुंखौ साबाय सोनदो, मानोना फोरबोआ गाहाम आरो